everyone, welcome back to my channel. ओमफ्राय आंहा दिनै बिमा बिफानि बंसनाव फैदों माने जोंहानि बिमा बिफानि खुरमाफोर जायो नालाय ओमफ्राय नायफैला बायदों आरो नैबे आनै ओमफ्राय इयाव दङ सासे आबै 100 बोसोर बारबाय नामा आबैया 100 बोसोरनि बारबाय र' देखायनि आङो आबैखौ जि बुरि जाखाबाय आबै आंखौ सिनायदों सिनायाखै सिनायला आयो रायलायनायानो फिसा फिसासो जाबाय ने सोदाम मोनथिबाय सिनायबाय मेगना बारा नुला नालाय बारा सिनायला आबैया सोदामखौ सिनायाखै 100 बोसोरनि बारबाय बियो जि बुरि जाखाबाय गोरायैनो दङ ओमफ्राय मेगनाबो सिनायला बारा ओमफ्राय खोमाया खोनाया आनै बारा खोमा बि खोनाया दा सोदोम आङो मोनथिबाय लोमजायाखै दा नङा नों लोमजायाखै दा लोमजायाखै खोनाया बेनो आबै जायो आङो बेखौ नायथावथावनो फैदों आरो आङो बिमा बिफानि बंसआव जोंहानि बिमा बिफानि गामियाव फैदों आरो आङो होमबाबो न'आव हाबैथ'वाखै आरो आं डाइरेक्ट फैदों आनै मोनाव नै बिनानावफोरजों नैबे बिबोनां ओमफ्राय जोङो दान्दा लाखाबाय जलफि हाननानै जानोसै ने आन्जलि आरो सान्थिमा जलफिखौ नै बिसिनावसो जाहैगोन जोङो बांगालफोरसोहाय हनै गना खासिया हायथाजोबगोन लोगोफोर जोंहा जलफि फिथाइ हाननानै जानोसै ओमफ्राय मा होनो बानलु गोसा होलायलायनानै संख्रि बानलुजों होखायनो जानाया र' माबा नेदों प्लास्टिक सान्थिमा आन्जलि खेबसे नाहरलाय ओरैजाय जि गुफुरखा आन्जलि ओरै नाहरलाय ओरै नायहरदो बाल करिना कापुरसोहाय आयौ देन्जार गोजौखा ओमफ्राय मानसिया बिफाङा बोरो बिफाङा आयौ जि गोजौखा मोनहागोन ना मोनहायाहाय गोजौथार नों मोनहागोन ना मोनहायाथाय ओइया सिरिबाय हरै जानोखौ बिराद खस्थ' खालामखायोलायनो हो मोनहांबाय ने सान्थिमा मोनहांबाय आन्जलि हाननायखौ जानोसै दे मोजां हानथार क्रिस कृष्णआ जायो नामा फिथाइया नायनि बेसे बुरजा जाखो जोंलाय बाथोन देनानै जागोन ना मागोन बेखौलाय बाथोन देनोसै ने गोख्रैथारसै जानाया हायै ना होदों ने बे फुख्रियाव आन्जलि मा ना होदों ओमफ्राय मानो दैबाना नामा नै थाइनै मोनबाय आंबो थाव आन्जलि थांसै फैदो जासिगोन बे फैद' अबाव थाङा नोंलाय फैद' मेहेरवारि नोंखौ दिनै मबाइलाव नुसिगोन गथ'लाय फुनो नागिरलायबावो देरथारबाय माथो मालाबानो सेंग्रा देरबाय बिमा बिफानि गामियाव फैया बिराद गोबाव जाथारबाय नालाय ओमफ्राय दिनैसो फैबाय ओमफ्राय दा गथ'फ्रानो मालाबानो देरग'जोबगुलायबाय सोरबा गथ'फ्रा सिनायगुलायला ओमफ्राय मोजांबो मोनदों आरो फैनानै ने
सानथिमा बाथोन देनोसै थाइनैखौ सोदेरदो आनजलियासो मेंगुलायबाय बे गोदोना रुमायलायबाय बे ने माबा हाननाया जलफि हाननाया गोदोना रुमायजोबलायलायबाय बेयो Sih, selfie kok. जोङो दायो जलफिजों जानो थाखाय दुन्दिया फुबाय माने बेफोरखौ होफायाबा थावाना बाथोनसो देनानै जागोन नालाय जोङो जलफिखौनो गोखै गोखै ने सानथिमा मेहेर मासि दुस्थु जाखोब्रा नोङो माथो दुस्थु नङामोन नोंलाय मा खालामगोन नों बे लबारजों बयखौबो मादै खुरमासो बिबो नैबे मादैनि फिसाजो नैबे दुन्दिया सायनायनि फिसाजो बियो नैबे फिसौलाना जायो नामा फिसौला जायो जानो लुबैफालायसिगोन बे सोरबा सोरबा खुदै मन'आबा गवा बियो ने गोखैजों जलफि नुबानो खदै गखागोन मानसिफोरा खदै गखागोनथ' आरो खदै गखागोन दुन्दिया बानलु नुबाथाय खदै गगोन मालाय आनजलि मोना नै फुल बागाना जि मोजां मोजां फुल बागान न' सेराव गार्डेन बानायबाय जि मोजां नुयोहाय फुलखौ नै बिदिखौ गोजा जानो बिबार बागान दंजोबो नै फुला आंजों बेरलायलायदों माथो नै सेराव गोजा गोजानो ने एरनदो खावसे एरनखादो दासो जाहांदों खनसे एरनग्रोबाय दा बेखौ डाबल एवनोसै मानोसै देनोसै नै माखासेखौ सारो जाहोन लोगोफोर दा लगायजोबसै आरो खेबसेनो बानलुखौ बेयाव देफाखाजोबनाय जाबाय जोङो आरो देफिनलायबाय नै आनजलिया सासे लेमगासिनो आखाइखौल' रकि नै जलफि जाग्रायाव एरगासिनो मेरलाथार बुरजा masuk bisa taruh dia ओइ लुबैखासिगोन नोंसोरो नायबाथाय लोगोफोर मोदोमजोबखाबाय दासो जा सिख्लाखा जलफि जाग्राया सासे सफैबावबाय मादैनि हौवाया आदैया ओइ खारबाय ओइ खारोसो आं मिनिनासो थैगोन ओइ जानाय नङानो मादै खारबायसो नै आदैया जि मिनिथाव नांगो ने आनजलि ओरै नायहरब्रा नों खेबसे मोजांनो जि आनैनि बिहामजो बियो मालाय जि बिउटिफुलखा समायना सुन्दुरि ने सानथिमा ओरै फैदो फैखाद' जानोसै फैद' फेंखा
ओइ लाबजि बोखांहैदोंदां दे नोंनो साखिनायदो होमबालाय नोंनो साखिनायदो र' फैग'यै नै नों साखिदो नों साखिबानो साबसिन जागोन देलाय नों साखिलाय दे साखिदो बेसे गोजा जाखो देग्राया साखियाबा साखिनि र' साखिदो दे हा गोथाव गोसो जाबाय जानोसै दाना जोङो थालिर बिलाइ साखिनायाबो गोथाव जागौमोन बे थालिर बिलाइयाव नै जोङो जानोसै दायो जलफि खाजिखौ सोगोरसै खुगायाव बिराद गोथावखा आदे गोसाबो जाखादों आरो बिराद गोथावबो जादों लुबैलायसिगोन ने नोंसोरो लोगोफोर इमान गारखो बानलु होनांगौ जाया नोङो Này mới đi cô giúp xin hạ Bắn vẽ Gắn sigan 잠시만 나비 수라는 오래 필요해 나니 맛있어 앙젠 바이 데데 하바이 Ông có dàn hả? 암들이야 데 하바이 앙자 앙나 하즈로 봤어 alo vậy hay alo vậy alo vậy Ăn một đây cắt si alo vậy Good thâu ra được nha để đã slim ra vậy nè sản xuất mana apa Gila jि मोजां जाबाय जोङो दिनै जलफि खाजिखौ मादैमोनजों आनैमोनजों ओमफ्राय बिनानाव ओमफ्राय आन्जलि बे फंबाय आन्जलिनि हासबेन्ड जाबाय बेबो बिथाङा दसे केमेरामेन जानानै नुजाथ'नो हायाखैमोन होबाय नै दासो जानो मोन्दों केमेरामेन जानानै थाबायलाबायथारबाय नै आन्जलिया हाला नै ओरैबो थाबायबावदो थांनो लुबैबाय मेहेर नों मानो बानलुखौ जानो हाया मा मा आंखौ खेब आयै गथ'आ दानिफ्रायनो नै केमेरा खेबजानो बालायबावो एफा मोजांखौनो खोबथेलायबावो ओरै नाहरलाय मेहेर नायनां आयै फैगोनसो लोगोफोर जोङो दायो जलफि माबा मा होनोलाय जाया जेबो गथ'नि थाखायनो मिनिनानै लोगोफोर जोङो जलफि बाथोनखौबो जाखांबाय आन्जलि देनायखौ जि जाबाय जोङो ओमफ्राय दायो जाखांनानै आन्जलि मोननि न'निफ्राय जोङो ओंखारलांसै आरोना ओमफ्राय मालाबा लोगो मोनफिनगोन जों थांसै मालाबा फैबानो जाबाय खबर हरनानै ओमफ्राय जोङो होमबा दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर बाय बाय